लोगोफोर हाय लोगोफोर नै जों दा नै बिब' बिनानाव ओमफ्राय फाथैया बोरो बावदिं मा फाथैया बावबाय आं नै माबा जोगोनार बिजौ मैगं खानो नागिरदों मैगं खानो नागिरदों जोङो बिराद गरम ना थान्दा मैगं नोंथांमोनहाबा जोगोनार बिजौखौबा सिनायगोना सिनाया जायो ने लोगोफोर दे नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै लोगोफोर आं खानोसै नै खाबाय जोंना बिब'आ सोरबो दं नामा आंथिं खासि लाबोलायानै गुमै फन हरलायबाय गुमै नै लोगोफोर जोगोनार बिजौखौ खानोसै उवालाव गाखोले माने बे जोगोनारा फिथाइ थायनो रोङाखैनो जा गोजौ गोजौ ओमफ्राय बिजौ जानो नागिरबाय जागोनलै गरमाव मानसिया बायनानै जाबाय सेवनानै सिरिजोबो आं गायनाया फिथाइ थाइखाया ओंखायनो गाया बालाखौसो गायखानांगौ नों जाखाया ए माथो खाखांखाबायलाय माखासे ना बे लाव बिजौ लोगोफोर बे आइ खानायमोन आइयाबो एसे खाखांबाय ओमफ्राय आं दा एसे दोनदेरबावबाय आरो नै खासिजों हाहरनोसै माखौबा दानसिबाय स' होनाङा रा बेयावनो लावबो दङ नङाबा हेब्रे मेब्रे नै उवालावसो गाखोबावबाय बिब'आ हानहर समायना माबालाय गन सुनो मोनांगौमोन गन फिसा सान्दुं गोसाथार बिदिसो खेबनांगौ दा हाय लोगोफोर नै दा जोङो जोगोनार बिजौ खागासिनो हायखंसि खनसेयाबो जोंहा मोसौ खुन्थिया जों नांजानाया सलायनाय बिखायावनो मोसौखौ बुबाय ब्रा जा गोलाव जों आंना फ्राद बिखायाव थैखायसो बे समाव थैसिगौमोन खम जारला गेजेराव होदेर जायो आंबो बानलु सिङाव हाबनोसै
सिङाव हाबनानै खामानि गैयालै 이거 거는 부재변 키스 그래네 ओंखारफिनसैसो आं नुहाबो मायाबो आं मारैसो मा सिङाव हाबनानै नायनो सानबा माथो दिरुं मोनबाय गैयालाय खौबो खाबावदो मोनहा नुजोब्बाय समखौ मोनहायानो नै जा गोजौ गोजौ खाया खायो लावाबो जि खायो गोखै जाग्रायानो जानो हालाना एफा गरमावनो बारा गोखै जायोना बियो सान्दुङानो अयथासार आयु दंमोन खायो होबाय हनै जि खायो ओमफ्राय आयु मोनदांनांगोन बिनियाथ' खागोना खाया जोंसेखौ बिनिखौनो होफैबावनो होनगासिनो मानो हाया दैखौ जामि जामि मोनहाया ओइ नाय मोजांथार नैबेनो मोनहाय नङा ओमफ्राय नैबाव मोनसे ओइ नै खाथि खाथियाव मोजां मोजांथार बोहैलायो बोफायना मोनहायो होनबाय थैगोनलै बिदियाव थानांगौबा सानसेनो गोसोम जागोन गोजौआव ओइ सोरखौ ओइ आं सानाव थाङाखै खाखांबाय सोलोंनानै बिजौलां बिजौखौ